ना मोहा जोंहा बोरमा बान्दार जानो नागिरदोंहाय बोरमा बिबु बोरमा बान्दार रुबाय नै माबादि खारो आराम थख' थख' रुबा जि मोजां खारो बिराद गोबावनि उनाव बोरमा बान्दार बिबु जानोसै जोंहा आदैया साफा खालामदों जा मोजां रुयो लोगोफोर नै आंहा बोरमा बान्दारखौ बानायखांबाय बिबुखौ ओमफ्राय मोदोम एसे लाबोदोंमोन नालाय मोदोमजों ज' एवनोसै नै मैगं खादासो जाखाबाय कुकारावसो रुगोन दे आङो बोरमा बेदर एवनोसै नै लोगोफोर मस्ला मस्लि बेस्ट खालामनायखौ होग्रोनोसै सेमब्र' खेबसेनो गाबहोनोसै बोरमा बेदरा सुगोदानखाय दै ओंखारदोंहाय लोगोफोरनो ओरै दालि संबाय नै दै होनानै रुनोसैलै बिदि एवबाय थाथारला नांगौबा दा एसे मोजां एवथाबनोसै रुनोसै लोगोफोर मादैया ओंखाम जानोसैलाय नै ओमफ्राय दिनै ओंखाम जानाया बिराद सानजौबाय ओमफ्राय ओंख्रिया बिराद गोथाव सासे बियादैनि डिमान्ड बोरमा आथिं खर' बिदोंमोन ना बियो दानफ्ले दुनफ्ले होजोब्बाय ओमफ्राय बोरमा बेदरजों ग्रेभि संनानै जानोसै ओमफ्राय दालि एसे संबाय जानो लुगैनो हाथारला ओमफ्राय नै बोरमा माबा बिबु गिदिरा बेखौ बोराया खेबसेनो गोलाव गोलाव होना होदों खांखाया बिराद गरम ना लोगोफोर ओमफ्राय फांखा होनानै जाबाय बिबु गिदिर आंनि फेभारिट गदा बिराद गोथाव जादों बेजों जाग्रोनोसैसो biराद गोथाव जादों खर'बोबा खर'बोमोन
बोरमा बिबु खर' जायैया बिराद गोबावसैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनै गोबावजों जादोंना खेबसे बिराद गोथाव मोनजादों ओंखाम नांगौ ओंखाम नामा बाबानो नोंथां आंना ओंखाम जानायनिया भिडिअआ माबा माबि रायलायदेरला जोबनाय जायो उफाय गैया रायलायनांगौ जायो गासिखौबो जों बोराय बुरै ना साहैदों दे देखायलायासै सेन साहैदों सेन बरिया गोथाव लेबु नांबावगौमोन आंनो लेबुआनो खम bibu गिदिर लोगोफोर बोरमा बेदराव मोनसे थायो फुसका ना थुसका होनोमोनलाय बिफा नों बेखौ लाबोनो रोङा मोनसे थायो बोरमा बेदराव फुसका ना थुसका होनो बेसो गोथावथार ओरै बान्दार बायदि एसे बोरमा बेदर बायनायाव जोंना आदैया रोंथारालै एसेबो आंसो रोंसिनदों ओमफ्राय जोंना आफाया गोदो बिराद बोरमा जायोमोन जोंहा न'आव गोरलैनिफ्रायनो उन्दैनिफ्राय बिराद बेदर ना जानानै देरबोनाय बेदर नङाबानो जानो मिथिया अयबास जाबाय फुसका ना थुसका होनोमोन भिडिअ नुयो जानो बिहारिफ्रा बेखौ बोरमा बेदर संनाय मानाय बिदिखौ बेबो गोजा गोजा साइस जाथारदों ओंख्रिया ओमफ्राय केमेरायावसो मोजां नुवाखै बिराद गोथाव जादों सामब्रामखौ बेसेबांबा बुरजा होनानै रुखादों आं ओंख्रि मोननायखौनो देखायलायनो रोङासै जाम्बिजों बोराय बुरै सेन साहैनो नागिरदों लोगोफोर ना सानायखौ दहाय ना सानाया नायनो फैबाय आं हारसिंनो हाबाखैथाय नाफोरानो गदों नामा मेरला हाब्बाय ने मेरला हाब्बाय नुदों लोगोफोर नुदों आयु गलांबायसो मेरला हाबथारबाय गोजाननिफ्राय फैबाय मेरला हाबथारबाय लोगोफोर मेरला हाबथारबाय ना मेरला मोननायनि खुसि जाबाय
Mày vừa đi thôi. Đây là gấp này em là thằng nam mùa ha giờ nam mùa ha là ta cái đi rắn này đi mưa đây đi này này khá đẹp cái gì thật đấy này khá ta sẽ ra cả vậy xanh xanh xinh ra này càng là mới ra thật là gì ta năng bảo con đây ta năng bảo con đã kịp thế này bảo con